বেলাকে হামবাই जों tabuk nairafang para or sokpaija কয়েকদিন আগে নরজত সাইমানো চিনি ধনঞ্জয় ত্রিপুরা বর্তমান মানি বেঙ্গালুর তামিলনাडु थाङै सामुं तांनान थांमानि ओमफ्राय बतिनि किफिलि फाइजा ओमफ्राय जों बनो तिनि नायनानै फाइजा एबं किसासा चुबाखा अबनि बागै जों नायो जे बाहायके चिनि त्रिपुरा साराव विभिन्न जायगा ताबुक थाङै गोबां जायगा थाबक जागमानिबो जों नुगो अबनि बागै जों केयारफुलि जों जाते सामुं तांमानातै एबं जे जायगा सामुं तांनान थानाय अ जायगा जाते पारफेक्ट इनफरमेशन लावै बा विभिन्न जे सामुं तांनो थानाय रगनो आं अबनो कयनि मुसुं जे पारफेक्ट इनफरमेशन लागै जतबो सामुं तांनि थांदि थानांके एबं जुदि थांयाखलाय चिनि त्रिपुरा राज्य गोबां सामुं दं अबनो ताङैबो चिनि त्रिपुरा साराव थांमानो अबा आं वानसुगो ताबो गोबां चिनि सामुंनि बागै अभाब अमाहायतो नुजाया किन्तु तारपरबो जे जायगा थाङै सामुं तांनो थाङ अ जायगा जाते थांनि हला नरा एकलगे जे तलांनाय एबं जे थांनाय कम्युनिकेशननि बिसिंते जों थांलाय गावनाय एबं जों अबनो नायो भबिष्यतबो जाते अबहाय जाते हंयातै अबनि बागै जों बेलाखे हामबाय बा खाका हाम याफोर जारा तिनि धनन्जय त्रिपुरा फाइमानि जागा चुबानाय एबं विभिन्न तामिलनाडु जे दंनाय अर गुगल पे ते रां रहमानि जों बिनबो पे खोनाका तो अबरावनो जों हामबाय रहो जे अबहाय चुबामान बिसिंते बतिनि कथां नुबोनो सफाखिया ताबनो सानि मुसुं सबोत कयहा तांइ जानाय ननखं सुगेने बागै थामने तिनि तामने बागै आरो खजाहा नंबोनो ते तामा साना जे तिलांनाय दङ तामनि बागै खलाय जाहा अबत जोंबो सासुमैया कारण बरंनि बिसिंते बाहायके सालायहा बाहायके कन्टेक्ट हा बर थाङै सामुं तांनाय बो कम्पानिनि आन्दार सामुं तांनाय हनि वानसुका बनोथ जों साइमिया किन्तु तारपरबो जे तलांनाय बिनिबो किसा रेसपन्सिबिलिटी दङ एबं आं वानसुगो जे तलांनाय एबं जे थांनाय जतबो एकलगे थाङै सामुं तांहलाय चिनि त्रिपुरा साकाइसा तेबो गामक्रं उङै अर किसासा जदि आजि फायहाला अब चिनि त्रिपुरानि बागै गामु हामो किन्तु अ जायगा जों नंमानि किसासा अमहाय हामिया सिचुएशन नंमानि ते अबनि बागै एकदिके जों दुख प्रकाश माख्लाय अ जायगा एबं जों वानसुगो जे जेफां मानि ताबुक कथां सुपायहा अबसे बेलायखेना कतर्क खनि आं वानसुगो सो तिलांनाय जे आरो फाइनालने बने ऊपरे कोनो एक्शन लाजाना आरो ना जिसु अबहाय तो एक्शन लाजाना हिनि तो जे केस रनाय बक्तो केस विड्रॉल फाक्या जों नुखा कारण अमहाय चिनि त्रिपुरा सावै त्रिपुरा सा जुदि नांलाय हला अनेक हामियावनाय बरंनो निजे जारा नुफां तंनाय बरंनो बा वानसुगै तिनि केस फाइलेलिया एबं ब्राव वानसुका जे कथां जे सुपाय माने अवश्य कतर्क खनि ब्राव वानसुक माने सिंते तिनि अमहाय केस फाइलाखै